खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 फेब्रुवारि 2022 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों अनजागोन आरो गुबुनखौबो अननो रोंगोन जेरावबो जाफुंसार जानो हागोन न'खराव गोजोन थासारि फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गुबुननि हेफाजाब मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोनगोन नाथाय अब्लाबो गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो गुबुननि अनसायनाय मोननो हागोन गोबां बिथिङाव जाफुंसार जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरबा लोगोजों थगायजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोआ दिनै दरसि जागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरनिबा अननायखौ मोनाबो जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननाय आरो हास्थायनाया आद्रा जानोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो बबेबा सुबुं गमायाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां
गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव मान मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंजोबनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। गोदान आरो गोग्गो थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसार जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जानो हागोन। गोसोखौ जोबोर खुसि मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबार नांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ। नाथाय अब्लाबो सोरनिबा हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां। आयाबो बांगोन। मोननो गोनांफोरखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन।
सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनोबो हागौ। बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनोबो हागौ। सांग्रां जानांगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङैनो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ थोजासे मोननो हागोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। आयआबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।